tuyển đây không kìa đây này kia và đã bắt đầu rồi cái kita kan nanti sampai kira बहुत मजा दिसा बहुत ज़्यादा Apa sebab mas pura? Kerana. नै लोगोफोर जोंहा दिनै सालबारिनि लक्ष्मी फुजायाव जांख्रिथायनि थैसाम फिल्म नायदोंमोन आरोना लोगोफोर जि मानसि जाखादों नै फिरनो ओंखारबाबो ओंखारख'नो हालायाखै ओमफ्राय भिडिअ'खौनो लायाखैमोन आरो आङो ओमफ्राय जोंहा फेथलाया फिल्म नायनानै ओंखारखांनानैसो मानसि माखाखौ भिडिअ' लाबाय आरो इयो जि मानसि जादों नै सेकेन्ड श' जानो नागिरलायबाय जों फार्स्टनिखौनो नायनानै ओंखारबाय आरो फार्स्ट श'आ जोब्बाय ओमफ्राय एबार सेकेन्ड श' खिन्थिसिगोन आरो बिसोरो नै मानसि माखियानो एरायबाबो एरायख'नो हाया ओंखारबाबो ओंखारख'नो हाया जि फिर जादों आरो लोगोफोर नोंथांमोनहाबो जाय नायाखै नायबानो जाबाय आरो जांख्रिथायनि थैसाम फिल्मखौ बांसिनानो नायखांबायबो जानो हागौ आरो लोगोफोर जाय नायाखै नायदो आरो लोगोफोर मोजांथार जादों फिल्मा मानसि माखियानो नै दाबो ओंखारबाबो ओंखारख'नो हायाखै एरायख'नोनो हालायाखै आरो फैख'नो हायासै दाबो जोबाखै थ' नायग्राफोरालाय Nada,